खुलुमबाय बयखौबो नोंथांमोन बयखौबो आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव बरायहरबाय। आसा खालामो नोंथां गासैबोआनो मोजाङै दङ। इसोरनि अननायाव आंहा दासान्दि बारा मोजाङै गैया, एसे बोथोर गोदान सोलायनायनि थाखाय एसे लोमजानानै दङ। अब्लाबो आङो ट्राइ खालामबाय दिनैनि भिडिअ'खौ हगारनो। ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअ'आनो जागोन आरो थांनाय बोसोरनि बैसागुखौ जोंहा गामियाव माबायदि सेलेब्रेट खालामनाय, जों माबायदि सेलेब्रेट खालामामोन, माबायदि रंजायामोन, बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामनो नागिरदों। ओमफ्राय दाख्लैसान्दि लोमजाबाय थानानै माखासे भिडिअ शुट खालामखानाय दंमोनब्लाबो आङो शेयार खालामनो हायाखैमोन। ओमफ्राय अखा हाबाय थानायनि थाखाय कारेन्टआबो एसे प्रब्लेममोन, देहायाबो एसे प्रब्लेम जादों लोमजानानै, ओमफ्राय ओंखायनो हायाखैमोन आरो। ओमफ्राय दिनै आङो थांनाय बोसोरनि माखासे बैसागु फालिनाय, बैसागु रंजानाय भिडिअफोरा मबाइलाव जाखिनि भिडिअ केपचार जानानै दङ, आङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै दिनैनि बे भिडिअखौ लानाय जाबाय आरो। ओमफ्राय थांनाय बोसोरावथ' आंहा इउटुब चेनेल गैयामोन जाहैबाय नालाय, बेनि थाखायनो भिडिअफोरा माखासे एसे उल्था फाल्थाबो दङ। अब्लाबो नोंथांमोनहा भिडिअखौ अननानै नायलांगोनखौ आङो आसा खालामबाय। आरो बे भिडिअखौ नायनानै सोरहा सोरनि गामियाव माबायदि रंजालि बैसागुखौ फालियो, अननानै बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आङो जोंनि गामिनि थांनाय बोसोरनि बैसागु फालिनायखौ जोबोरैनो मोजां मोनदों, गाजा गोमजा। बेनिखायनो आङो जाहाथे बियो मेम'रि जानानै थायो, बेखौनो आङो शेयार खालामनो लाबाय आरो। ओमफ्राय देग्लायबो जोंहा गामियाव गाजा गोमजायै बैसागु खुंनो लाहार फाहार खालामगासिनो दङ। ओमफ्राय बेखौबो आङो थांनानै देहाया एसे मोजाङै थायोब्ला थांनानै भिडिअ खालायनानै नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजागोन। होमबा नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांदो, थांनाय बोसोरनि बैसागु रंजानायखौ। थौदो होमब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओमफ्राय नै मन्दिर सिङाव हाबबायमोन जोङो। मन्दिर सिङाव हाबखांनानै बेबायदिनो जाय जेरै हागौ न'निफ्राय जा एसे दान दक्षिणा लानानै फैदोंमोन, बेखौहाय बैयाव मोनसे दन दोननाय दङ, बेयावहाय हैनाय जायो आरो। बेखौनो होगासिनो दंमोन। ओमफ्राय आङो बेखौनो बेबायदि भिडिअ खालामगासिनो दंमोन आरो। जोबोद बुरजा मानसि जादोंमोन, गामिनि बयबो ओंखारजोबनाय जायोना, बेखायनो बिराद बुरजामोन मानसिया। मन्दिर गंसे जायगा थोलायलायि जाखादों नै। दावरावथारमोन, ओंखायनो आङो साउन्डखौ खमायनानै बेबायदि भइस अभार होनाय जाबाय आरो। आं रायलायनायखौ खोनानाय जायाखैमोन, ओंखायनो दा भइस अभार होनांबाय आङो। आंहा नायदो नै मोब्लिबलि खोमसिसिनो, बोरैबा खोमसि जादों आंनिथिंजाय खेबनाया उल्थाजों। होमबा नायलांबाय थादो नोंथांमोनहा। भिडिअआ सिगांनिसोमोन नालाय, इउटुबनि थाखाय नङामोन, बेखायनो बिदि जालाजोब्बाय। नायदो। बिथांनिसिम जोंनि फरायनायखौ आजावनायनि थाखाय आरो बिथांनि मुङाव गांसे डायरि, जोंनिनो मानगोनां दिक्का गुरु पुर'हित बिथां वीरेन्द्रनाथ ब्रह्म मानगोनां बिथांखौ जोंनि बान्थाखौ गथायनो थाखाय खावलायबाय। गोजोननाय थाबाय। आखाइ खबना होनो रायजोफोर। बिथाङा जोंनि गामिनि मोनसे थुलुंगाखां लाबोगोन, जों बेखौ आसा खालामबाय, आरो इयुनाव गोजौ फारसे दावगालांनो हागोन, बेखौनो गामिनि जानानै आं इसोरनाव आरज गाबबाय।
Mana hasilkan kemari ke? नोंनि महरखौ
सोरांस्लाबै नुफैग्रोआब्ला नोंनि आखाइनि जौ बिदै मोनलोंग्रोआब्ला बैसागु बरायनायखौ बैसागु मोना सना बैसागु रंजानायखौ इन्टारेस्ट मोना बैसागु रंजानाया जोबनानै थांग्रोथोंसै बैसागु बायखांब्लानो नोंखौ लांनोसै सना बैसागु जोबखांब्लानो न'मा न'आव थ्रोब बैसागु बायखांब्लानो नोंखौ लांनोसै सना बैसागु जोबखांब्लानो न'मा न'आव थ्रोब